मबाइलफोरखौ एसे हुसियारै सालायनो नाजानांगौ जेनेबा नोंनि फलोवारानो बखौबा सोरबा नांलाय खमलाय जादों गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ बे आंनि लावदुम अफिसियेलाव खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर आङो मोनसे भिडिअ लानानै फैदो आरोना आरो फेसबुकनि बिखयबो आं फंनैसो बाथ्रा सावरायगोन भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं आपडेट होनो नागिरदों आरोना जेबो गोदान आपडेट फैयाखै लोगोफोर नैबे मोनसे भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय बिसि फिसाय गोनांखा हौवा हिनजावफोरा गोदानै हाबा जाफिननायखौ बन्द' खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम हाबा जाखानाय बेनो आरोना लोगोफोर भिडिअआ आं बे भिडिअनि थाखाय आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोननैसो माने आपडेट होगोन आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबानो जाबाय निस्सय जानांगौ गोख्रोंथि जोङो समाजनि थाखाय बेफोरबायदि गोख्रोंथि लाबोयोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो निस्सय माने सोरांखौ नुनो मोनगोन माबोरै नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर नाया मानो उन्दै बैसोआव हाबा जानानै निजेनि फिसाय गारनानै गुबुन हारसिं खारनाय आरो हाबा जाखानाय हौवाफोरा जुमाय फाग्ला आरो गुबुन हिनजावखौ बिहार लानो न'खर दाम-दुफुल जानानै नांलाय खमलाय जानाय हिनजावजों बुलाय खुलाय जानाय जोंनि बर' समाजाव बहुद नुनो मोनबाय आरोना लोगोफोर अखा नायब्लानो जोंनि बर' समाजनि बर'फोरनि सिथ्लायावनो रायजो राजा लानानै मिथिं दावथिं जानायखौ जों बहुद नुनो मोनबाय आरोना लोगोफोर बेबायदि गोख्रोंथि बे भिडिअ बायदि गोख्रोंथि थांखि लायोब्ला जोंनि बर' न'खरा जोंनि बर' हारिया गासिबो सोराङाव फैगोन आरोना लोगोफोर उन्दै हाबा जानाय समाजफोरखौबो जों बन्द' खालामजोबनो हागोन नङा होमबा लोगोफोर भिडिअआ बेनो जेनेबा बे भिडिअ मोनसे जोबथ'बाय आरोना लोगोफोर आं मोनसेबाव माने फेसबुकनिफ्राय मोनसे आपडेट आंनि गोसो गोरबो आपडेट होगोन लोगोफोर नायलांबानो जाबाय फेसबुकनि बिखय आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों फेसबुक पेजफोराव लोगोफोरा गासिबो फ्रेन्डशिप रिक्वेस्ट खालामना लाजोबनानै भिडिअ आपल'ड खालामनाय गाज्रि प्राइभेटनि थाखाय नांलाय खमलाय जानाय सोरदोबा बोलोजों सुलायनाय सोरदोबा आयेन कानुनजों नांलाय खमलाय जानाय बिनो माने अनलाइननि जुग नालाय भिडिअफ्रा गासिनाव फैयो आरो लोगोफोर बेनिखायनो आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरो नोंथांमोननि न'खराव मबाइल गंनै गंथाम दङब्लाबो उन्दै गथ'फोर थायोब्लाबो मबाइलफोरखौ एसे हुसियारै सालायनो नाजानांगौ जेनेबा नोंनि फलोवारानो बखौबा सोरबा नांलाय खमलाय जादों सोरबा गाज्रि भिडिअ हरलायलायदो नङा होमबा लोगोफोर जोंथ' बेसेबां फलोवारफोर थाब्लाबो सोर मा खालामदों दा जों रावबो हमना मोना नङा होमबा लोगोफोर गासिबो भिउजोंसो खारो नालाय बेनिखायनो फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों लोगोफोर बे उन्दै गथ'फोर थानाय समाव माने मबाइलखौ दांना देखायनो नाङा बबेयाव नायोब्ला मोजां भिडिअ फैयो आइया बबाव थुयो बाबाया बबाव थुयो निस्सय गथ'फ्रा खाथियाव थानानै नायखुमाजोबनासो लायो बेनिखायनो मबाइलफोरखौ माने गथ'फोरनो दांनो होनाङा थाबनो नायनांगौ नों फलोवारफ्रा मा हरदो मा आपडेट फैदो मा भाइरेल भिडिअ जादों बेफोरखौ सबबो नायनो लुबैयो नङा होमबा आजिखालि दिनाव नङाबा लोगोफोर बेनि थाखायनो माने गथ'फोराबो नुयोब्ला बैनि कमेन्ट रिप्लाय होनाय सोरबा गाज्रि भिडिअ हगारनाय सोरबा प्राइभेट पार्टखौ देखायनाय बेफोर भिडिअखौ नुयोब्ला निस्सय जों लासिं जायो आरो दै लोगोफोर आं रावनिबो न'खरनि माबाखौ बुंनो थाङाखै जेनेबा जों समाजाव आं सोलिबाय थानायखौसो बुंदों आरो जेनेबा बिदि जानो हागौ आरो मानो होनोब्ला बिदि जायोब्ला नों आबौनि बिमा बिफानि मान सन्माना थानो नागिरा आरो निस्सय जेनेबा आं मोनसे एग्जाम्पोलनि बुंदों दै सोरजोंबा गोरोन्थोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना आं एग्जाम्पोलनि बाथ्रा बुंनोसै जेनेबा आंनि न'आवनो आं जेनेबा फेसबुक नायबाय दंमोन आरोना मोनसे मबाइलजों बे गथ'आबो दं आरो जेनेबा खाथियाव आंनि न'खरावनो सोरबा आदै मादैफोर फैबाय आदै मादै फैदो होननानै आं जिरायनो होबाय ओरैबाय मबाइल आं दोनना थांबाय गथ'फ्राथ' लकखौ खुलिनो रोंखायोना आइया एल दोन्दो एन दोन्दो एम दोन्दो मिथिजोब्बाय दा बेफोरबायदि खालामनाय लकखौ मिथिबा गथ' फुट खुलिना लोगो डाटा अन खालामना नायोब्ला बै फलोवारा भिडिअखौ हगारना गाज्रि भिडिअ हगारना होयोब्ला भिडिअखौ गथ' नुबायना दा जों बुंदोंमोन गाज्रि बुंनाङा बाबाया बुगोन सारा बुगोन होनना बुंदोंमोन मा बुंखो दा मबाइलाव नुना होबायना मा बुंसिगोन गथ'आ मबाइलखौ लाना खारलांबाय खारलांना मा बुंगोन आइ नोंनि मबाइलाव जिबायदि गाज्रि भिडिअ फैदा होदो होनना बुंसिगोन मा जासिगोन बै जोंनि खाथियाव थानाय मानसिया बिराद लासिं जायो आरो आं बेखौसो बुंहरदों माने आं रावखौबो नाम मेनसन खालामनानै थांखिना बुङाखै आरो लोगोफोर आंनि मोननै आपडेटआ एसेनोसै आरोना सोरबाफोर गोदानफोर फैदोंब्ला आंनि चेनेलखौ निजिनिनो बर' हारिनि फिसा होननानै इउटुब चेनेल आंना गोदान लोगोफोर एसे सापर्ट खालामना होबानो जाबाय सोरबा गोदानै फैदोंब्ला साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोरना आरो सोरजोंबा मिलायहैदोंबा गोरोन्थिफोर बुंफ्लादोंबा आंखौ कमेन्ट सेक्सनाव खालामबानो जाबाय आं रिप्लाय होफिनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर जै बर' हारिनि